ৰাইজক আমি জনাই দিছো ওপেনলি যে আমি কোনো দলৰ লগত মিত্ৰতা নকৰিব BPF অকলে নিৰ্বাচন খেলিব এই কথাটো আমি জনাই দিছো বনসুनि गोबां दैदेनगिरिफ्राथ' जानथा नार्जारि जानथा बसुमतारि गोजासो गतिके बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया मैया गसाइगाव जिल्ला BPF नि मोनसे गेदेरथार सुबुं गौमा जानानै थाङो बे सुबुं गौमायाव गाहाय आलासि महरै BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे आरो BTC नि बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि सार बिथांमोनजों लोगोसे आरोबाव गोबांथार BPF नि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो बेजों लोगोसेनो बे सुबुं गौमायाव रोजा रोजा रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनो मोनदों आरो बेजों लोगोसेनो बे सुबुं गौमायावनो UPPL BJP आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय 1000 निबो बांसिन सोद्रोमाफोरा BPF हानजायाव जइन जानायखौ नुनो मोननाय जादों दा बिनिनो माखासे भिडिअफोर आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो लोगोसे चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय दानिया फैदो बे सुबुं गौमाया माबायदि जादों आरो बे सुबुं गौमायाव बाहागो लानानै BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो आरो बेजों लोगोसेनो BTC नि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङाबो मा बुंखो बिनि सायाव एसे भिडिअ नायदिनि এই গণসমাৱেশটো চাই পেলাই আমি ক'ব পাৰোঁ যে আগন্তুক যেটো MP ইলেকশ্যন হ'ব কোকৰাঝাৰ লোকসভাত ইয়াত BPF দলে উইনাৰ হৈছে বুলি আমি ক'ব পাৰোঁ আজি যেটো গণসমাৱেশ অততে আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে যেনেকৈ দিনে ৰাতে কষ্ট কৰি আছে বা কাম কৰি আছে ইয়াৰ ফলাফল আমি আজি পাইছোঁ অততে আৰু আমাৰ কৰ্মীসকলে আৰু যদি কষ্ট কৰে ইয়াতকৈ আৰু বেছি ভাল হ'ব ৰিজাল্টটো এইখিনি কথা যেটো কেণ্ডিডেট সেইটো আমি ইলেকশ্যন ডিক্লেয়াৰ দিয়াৰ দুই দিনমান পিছত আমি দিম BPF হিচাপে আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা আৰু দৰং ওদালগুৰি লোকসভা এই দুটা লোকসভাত আমি নিৰ্বাচন খেলিম কথা সেইটোৱে আৰু আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লিডাৰসকলক আমাৰ খেলত যিখিনি লিডাৰ আছে ইহঁতৰ লগত মই কথা পাতি পেলাই কৈছোঁ যে আপোনালোকৰ যিটো সমস্যা এই সমস্যাৰ ক্ষেত্ৰত মই চৰকাৰ অহাৰ পিছত যিমান পাৰে আমি সহায় কৰি যাম আৰু কামটো কৰি দিম বুলি মই ইঞ্চুৰেঞ্চ দিছোঁ কথা সেইটোৱে মিত্ৰতা কোনো দলৰ লগত আমি মিত্ৰতা নকৰিব কংগ্ৰেছৰ লগতো নকৰিব BJPৰ লগতো নকৰিব UDFৰ লগতো নকৰিব UPPৰ লগতো নকৰিব আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্টলি BPF দলে দুটা লোকসভাত আৰামছে খেলিব আমাক লাগে শান্তি আমাক লাগে একতা আমাক লাগে উন্নয়ন চৰকাৰ অহাৰ পিছত আমি মাটিৰ পাট্টা কথা কৈছোঁ সেইটো আমি দিম বাছ ইয়াৰ সি প্ৰমোদ বড়োৱে এনেকুৱা কৈছে বুলি মই যে কিবা উত্তৰ দিব লাগে এইটো ৰাইজে উত্তৰ দিব মই উত্তৰ নিদিম দেই এইবিলাক কোনে কি কৈছে কৈ থাকক মততে আমি সেইকাৰণে মিটিঙত কৈছে আমাৰ দলটো দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে বিভিন্ন পলিটিকেল পাৰ্টিৰ পৰা বিভিন্ন অপপ্ৰচাৰ কৰি থাকিব পাৰে সেইটো আমাৰ পাব্লিকক আমি কৈছোঁ আপোনালোকে সেইটো কথা লৈ পেলাই ভুল বুজিব নালাগে আমি যেতিয়া আমাৰ মুখৰ পৰা নোলাব সেইটো কাৰো কথা বিশ্বাস নকৰিব বুলি মই কৈছোঁ বাছ আমাৰ শাসন কালত একো কৰা নাই বুলি কয় হয় আমি বোলে একো কৰা নাই গতিকে আমি সুধিব বিচাৰোঁ যেন আমি ইউনিভাৰ্চিটিও বনোৱা নাই শিক্ষা উন্নয়নৰ কাৰণে আমি বোলে একো কৰা নাই ইউনিভাৰ্চিটিও আমি বনোৱা নাই চেণ্ট্ৰেল ইনষ্টিটিউটো আমি বনোৱা নাই মেডিকেল কলেজও আমি বনোৱা নাই ইঞ্জিনিয়াৰিং কলেজও আমি বনোৱা নাই কলেজবোৰকো আমি ফাইনেন্সিয়েলাইজ কৰা নাই স্কুলবোৰক
LP স্কুল এম ই স্কুল হাই স্কুলক আমি মানে প্ৰভিন্সিয়েলাইজে কৰা নাই আমাৰ দিনত কিন্তু কথা কয় আমি একো কৰা নাই কৃষকসকলৰ কাৰণে যি 270 আমি ইৰিগেশ্যন বনালো আৰু এতিয়া কৃষকসকলে পানীৰ যোগান পাই আছে সেইটো আমি এইবোৰ যদি কৰা নাই কোনে কৰিছে ৰাস্তা ইমান BTC কি অৱস্থা আছে BTC গঠন হোৱাৰ আগত এই গোসাইগাঁৱত 1 কিলোমিটাৰ পিচ ৰাস্তা আছিল নেকি আজি গোসাইগাঁৱৰ গাঁৱে ভূঞে গাড়ী তেখেতসকলে কেনেকে চলাই আছে কোনটো ৰাস্তাতে আমি কৰিব নোৱাৰা নাই আমাক উত্তৰ দিয়ক যে স্কুল কলেজ নতুন এই UPPL চৰকাৰে 3.5 বছৰ শাসনকালৰ এটা যদি বনাইছে ৰাজ্যত আৰু হস্পিটাল এটা যদি বনাইছে তেখেতসকলে কওক ৰাস্তা নতুন ৰাস্তা যদি বনাইছে কওক কৃষকৰ কাৰণে ইৰিগেশ্যন এটা যদি বনাইছে তেখেতসকলে ৰাজ্যক জনাই দিয়ক গ্রাম অঞ্চল বা কবার ব্যবসায়ীসকলৰ কাৰণে বস্তু বাহিনী বেচা কিনাৰ কাৰণে যদি এটা বজাৰ বনাইছে তেখেতসকলে কৈ দিব बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव एबा नैबे समाव BPF हान्जाया माबायदि गोहो गोरा जानानै दङ निश्चय हमनो हाबाय आरो बेजों लोगोसे BPF हान्जाया फैगौ जिहेतु MP इलेक्शन बे MP इलेक्शनाव रावजोंबो लोगो जायालासेनो हारसिङैनो गेलेगोन आरो देरहासारनाया रोखा जानानै बिथाङा फोरमायदों आरोबाव बिथाङा बुंदों जे 19 बोसोर बा 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बा BPF हान्जाया मा मावबोदों मा मावबोआखै बेखौ बुंनांगौनि गोनांथि गैया रायजो राजाफ्रानो मिन्थिगौ आरो रायजो राजाफ्रानो नुदों आरो बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रानो होगोन नाथाय गुबुन फारसेथिङै बेबायदि गोबांथार प्रग्राम सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादों आरो गोबांथार रायजो राजाफोरखौ BPF हान्जानि बेफोरबायदि प्रग्रामाव जमा जानायखौ नुबोबाय थादों नाथाय बेफोरखौ नुनानैनो बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा जे चिरां जिल्लानि खुंग्रिं लाइमुथि ओनसोलाव NDFB ओनसोल आरो एबसु ओनसोल होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा जेबो मावबोआखै आरो MP इलेक्शननि उनाव BPF हान्जाखौ लावखारफोरा लावथि खर'जों थांखुनानै बायदि नागोन रायजोफ्रा बेफोरबायदि होननानै गोबां माने खोनासंथावै बाथ्रा बुंदों बिथांनि भिडिअखौबो एसे नायदिनि लाइमुथि हालाम नैबे जोंनि खुंग्रिं हालाम बेफोर हालामफोरखौ NDB एफेक्टेड NDB थाग्रा आबसु एरिया होननानैनो थांनाय 17 बोसोराव खाम्फा बरगयारि बिथाङा जेबो मावखायाखै दिनै मैया बिथाङा मोनसे बिथांनि स्टेटमेन्ट हगारनाय नुदों आं जों जेबो मावाखै होननानै आं नंखायनो खुंग्रिङाव फैनानै BPF पार्टिखौ मानव गेदेर प्रमद बर' लिरनाय कमिउनिटि हलाव मिटिं खालामनो खावलायदों खुंग्रिङाव फैनानै बिथांमोननि बुलेट प्रुफ गारिफोरखौ लांनानै जों बानायनाय नैबे दालां साजों सालायनो आं बिथांखौ खावलायदों खुंग्रिङाव फैनानै जों दा बावहाय गोबां इरिगेसन प्रजेक्ट लाबोबाय बे इरिगेसनफोरखौ बेखेवनायाव बिथाङा जोंनि जानानै फिथा हानो आं खावलायदों बिथांमोना जा बुंदों बिथांमोना बुंदोंल' जों खिन्थु मावदों MP इलेक्शननि उनाव मोनसे खोन्थाखौ गोसोखां जेरै लावखारफ्रा सादाखौ लावथि खर'जों नायो BPF बेफोरबायदि नाजासिगोन सार बनसु बिथांमोना जे सरकारनि जे बेनिफिसियारिफोर न' मुलाम्फागिरिफोर बिथांमोननि न' थांनानै लुफुंजायैखौ नायगिदिंनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय थादों 90% BPF नि समनि खामानिया जायाखैमोन बनसुनि गोबां दैदेनगिरिफ्राथ' जानथा नार्जारि जानथा बसुमतारी गोजासो गथिखे बेयाव बुंनांगौ जेबो खोन्था गैया भिडिअखौथ' नुबाय आरो भिडिअआव बिथाङा मा बाथ्रा बुंदों निश्चय रायजो राजा नोंथांमोना नुनो मोनबाय नाथाय बाथ्राया बेबायदि नङा आं बेखौ एसेबाबो मिथिगौ मोनसे समाव जोंनि बिर जोहोलाव NDFB बिदा फंबाय बा बिब' बिनानावफोरा थाखोमानो थाखाय जोंनो जायगाबो नांगौ जादोंमोन मानोना बिथांमोनहाबो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायनो आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोदोंमोन दा बे दावहा नांनाय समाव बिथांमोनखौ दोनखोमानो एबा बिथांमोनखौ थाखुमा होनो थाखाय जोंनो माखासे जायगानिबो गोनांथि जादोंमोन जायनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरा सानै हयै माखासे ओनसोलफोरखौ माने लामा दालां बेफोरबायदि बानायनायनिफ्राय दोनथ'नाय जादोंमोन मानोना जोंनिनो आंगोनिबो आंगोसिन
NDFB बिथांमोना थाखोमानो थाखाय जायगा नांगौमोन मानोना लामा दालां आरो गासैबो कमिउनिकेशना क्लियार जायोब्ला प्रशासननिफ्राय थाबैनो सौहैनो हानाय अबस्था जायो आरो जोंनि थाखोमानानै थानाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोख्रैनो लोगो मोनहैनाय जायो दा बेफोरखौ गोबांथार सिन्था धारना खालामनानै माखासे ओनसोलफोरखौ निस्सय दोनथ'नाय जादोंमोन मेनलि सा ओनसोल एबा हाग्रा ओनसोलखौनो माखासे लामा दालां बा गुबुन गुबुन जौगालु हाबाफारिफोरनिफ्राय निस्सय दोनथ'नाय जादोंमोन होननानै आं मिथिगौ दा बेखौ जोंना आथिखालनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा माबायदि सानखांथि लानानै बाथ्रा बुंदों निस्सय नोंथांमोना भिडिअनि गेजेराव हमनो हाबाय दा आं दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै एसेनोसै उननि भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ गोजोन्थों